खामानि गैया बेरे फुजायाव बबे महरखौ लाना आयना नायबाय थाखो थाद जाथारलायबाय बेना सोरांस्लाबमोन नै दावरो दसि एक्ट्रेस जानायनि खोथा दं आंहा जाम्बि आहा एक्ट्रेस जानो फैदों सोर लांफैबायगोन नोंखौलाय फुरिया फारिया होद जाम्बिलाय ना मबाइलाव नुबासो गोमोगोन आंखौ खाराब नाया माथो आं दावखौबा बेसे सोसमोनखोथाय नोमाखौ गोदो खथ'बा गारि लायो नायफैदोंमोन आंखौ एक्ट्रेस लांनो आंसो एक्टर मोजां नङिनि थाङाखै आयु डायलगाथ' बलिउडनि एक्ट्रेसफोराबो हास्लाबबावासो मा जालायखो बेरे फुजानि र' जाबाय लोंल' बाखिसै दे आइथिया खायसैदो मा मावदोंमोन आफा आइ बै बारिनि हाग्राखौ एसे एवहैदोंमोन आं बेवहाय लेक्सार होबाय थादो ना खामानि मावदो जालाय बेहा खामानिखौ आइ मावहैदो हानायखिनिखौ नोमायाबो हारसिं हाजोबाना उल्था बाक्सा गथ'आ थालिबाल गैया आंजों सोबाना सांग्रामा जों होजागोन दो रहाय मावनोसै र' मा एसे गरम बिमा बेलाय जाबायसै बिमा बे जलंगाया लाबोदो बाजाराव थांसै आं मा नांगौ र' लायनो बिफा बुस्थुफोरा दंखाजोबो मैगं गोथांफोर मोनबा लाबो जागोन दे बिमा दे सोमखोरबाय मानसियालाय न'आव दंना गैया ब्रा बस खानाय गोलाव लोगो हमहैदों ना मादों मादै सोंदों आदैसोलाय औ मादै बहा थांनोनो बे गामियाव दसे बेरायलाहैनां हा सोमखोरा न'आव दंना गैया मादै दं आदै दे होमबा मादै सोंगोन भाई मा खबरलै मा न' सिङाव थाबाय थायोब्रा थो दसे बेरायहैनोसै मालायनो ब्रा सोंगोन भाई लामाफ्राव खानाय गोलावफोर लोगो मोनो खोमा बिदिबालाय बेरायथावथाव र' होमबा आं ड्रेस सोलायहैनो जाबाय मासे साफा थारलै बिमाफ्रा अनलाजों दाउजों जानानै जोनोम होग्रोदोंलै बिसोरखौ ओइ खिग्रोमाफोर सिख्ला मानसि नुफेराखै नामा सोरखौ होनलाबायखोलै नोंसोरखौनो होनो जोङो सिख्लाफोरखौ जायो नामाब्रा अब्लालाय माथो जानो बायदि नायबाय थाखो जोंलाय लामाजोंसो फैदों औ जोंलाय लामाजोंसो फैदों जोंहालाय बेखौनो जोंखौसो नायदों सानदों गावसोरहाय एक्ट्रेस बायदि नुदों नामाब्रा गावसोरखौ नायदों नंलायनाय दे जाबाय आदामोन जोंबो बेखौनो गोरोन्थि बुजिफ्लांबाय दे जारोमोन थांदो कर'ना गानाव बुजानाय थाबायलै फाग्ला नोंनो बांद्रायबायदां बाराखौ सुवालै आङो सालाय गैयि हाराथ' गिदिंलाबायो फाग्ला जारलासो जागोन नोंजोंबो
Agilai sari. Lihat. Itu Barkw Director. Gua besok anak tahu. Oh ya ada Barkw. Mana lagi bakunda? Ma asal ada berlain kecil mak. Hat mau beranglah. Alala asal nunggu. Kerja nak. Ang budget lu kubji ya. Hat ma turun ucura bilai. Ya harus Somaina gimana kablang nang. Ya rau gana boleh. Woi Somaina gay. Serba zakhai. Ang sura gay. Ada Barkw selai mata. Hai sedai kau ada Barkw. Ada gay. Neng dah kaki baju korla nak dong. Ayo ma, cicika kurang zakh ada Barkw. Mabalai agay, lama gedang pinai to, anu di gila sila bergerde. Oro lain dia ada tato. Ya salam. Panggil yang iskai dalam Asia. Tabla berde agay, gangnya za tabla. Ludu lagi ludu kurung muter baik. Gangnya za terla lama gedang pinai to. Dia ludu gangnya za terla. Nawa gay, langsung tu. Dia ada mak kurang menkentada deh. Maba agay anu film ni sasi aktris sengkuidingmoन नालाय बेखायनो नोंखौ थांगोन साननानै सोंफैदोंमोन आङो. Mau heran gaya? Aku kira gede be. Urjaya agay. Sekali palawan ni pun dah sabana. Ungli na beli kapan terlihat agay. Is ani apa? Bagus. Kencing iya agay, ni Barkw Director Tansantiau. Deh jangan ada. An थांसै agay, ana dosra isi खामानि दं. Deh ada. Deh agay थाथ'दो, an थांसै. Satu lagi. Ang sih. Hey sir, saksi pandang halai Rang adile bir bismillah. Ro lagi ko bere na linghor sang. Hello, Nepali logo, bहा dong? Fai logo ang lamiyaw sir oरैनो जिरायलाबायनानै दङ. Kamani gैयाबा फै लोगो गामियाव बेरायहैनो दसे. लोगो ओंखारनानै थादो आं थांगासिनो दं. लोगो फैदो होमबालाय. आं थांगासिनो लोगो दोनथ'दो. Bos, मैयाव मा गोरानजों जोंनिया खरसा गाखोलै बस. Only bos. Harla nabu मैयाव उन्दुबासो खोरोमदेरो मोनथारदों बस. Salah suarbo. जाहोबाबो लोंहोबाबो बिदि बक्स थानायखौ जाहोनबायलै आङो. खिथादोंसो ब्रा बस. आंखौलाय अजा डक्टर बायदिसो मोनबाय नामा ब्रा? आंनो बिदि खोन्थादो. हरनि बस. नायहरलाय मालखा. Salah wasoi bo, sekolah macam mal saya nama. Isi respect untuk sekolah. Sorry li bos. Neng sasi lagi sih nama bos. Bra, unau sagun, pikir nak. Ya wait deh, maku makan dah betul. Oke, bos. Wah thang deh, hasil mini lainnya. Head paper. Mana orang selesai dulu kita apa ya? Bang keling lai. Betul ni jangan beri ubudi kena kena. Bos, ada korang terlepas jagna. लाजिया नोंसोरो लामा सामा सिख्लाबो नुब्लानो बेंसना बिदि दावनो. Juntuk kan semua kena, boy mendai lama sih daudau. Oh bos. Yang mana nampak bijim purun dengan mana sekau? Lama-lama tanah sekolah pada daun anggur na. Hud, mabis memang kerja dengku. Zona ayam cikgu nubar isu. Kalam kumai isu. Bos abis macam hasib lana husagun sematu. Hud burbok sirha bangder bina. ABCD jarum ABCD dan juga. Mai ABCD jalan pakai guru serulai. Osoda. A mani daunai, B mani bunai, C mani sikunai, D mani dikunai. Buziba jaruman. Ay tui. Dah lama pernah tuh dulu ke?
आयौ गरमथार माथो बस मा बाबु मादि मोनखो अनजानानै मोजांसो होनदोंलै गावसोरनो बुंना क्लाबरजों मोदाम गानग्रा बिदि मोनखायाखैनानो दे जाबाय दे फिसाजोलाय मा जाखोसै आयु मा मबाइलखौ हारसिं मोसाबाय थाखोसै सुनि ग्रुपफोरसो नांबाय नामासै र' गाबोन समनि हेयार स्टाइल मास्टारनावसो सोंहैनांसिगोन माथो आदा बारखोसोलाय ए बहा थाङामोन आगैमोन खान्दा खुन्दा ड्रेस गाननानै बैहाय लोगोनाव बेरायहैदोंमोनहाय आदा वा बिदि खान्दा खुन्दा जांला जांथा ड्रेस गाननानै दामब्राफोर लोगो मोनसिगोन नामा नोंसोरलाय आदा बारखोसैहाय नोंजोंबो आसोलफ्रा दामब्राफोरजों गैला बिसोरो मालिस जाखासिगोन ओइ लोगो आदा बारखा माबायदि जालांखोथाय आंहाय आखलानो जाथारला बिना बांद्रायथारबाय जागोन सोरबा बेना आखला मैयानि सेंग्राफोर लोगो मोननाया जोंजों जिरायजाबायहाय ओमफ्राय लोगो जोंनाबो जि बांद्राय जाखादों वा दामब्राफोर बहा थाङामोन ए नों जोंखौ दामब्राफोरसो होनबावबाय ए नोंसो बारखो ए मानसिलाय सावलुं बावलुंलै बे लामायाव दामब्रै माथाम लोगो मोननाया नोंसोर नङा मोनसे ओ बारखो नों मा होनदोंलै नोंलाय नों बारखो दाख्लै माथो समायनाखौ फिल्मनि एक्ट्रेस खालामनो नायदोंनो औ बहा नङा नोंसोरलाय ओइ बारखो बारा गोबाव गैलासोनो औ नोंना माथो आखला गाज्रिथारनो ए दामब्रा नोंसोरबायदि लग लग मोन नामा नोंसोर आंखौ ए दाख्लै समायनाखौ मोदोम बिलिरनाया फिल्मनि एक्ट्रेस खालामगोन होननानै औ नङा माथो दाख्लै मोदोम बिलिरनाया समायना फिसाजों होजासिगोनसोनो मालाबा नैबे बारखो देरखौ सोर बेलाय थांसै खामानि गैया दामानि गैया बे बारखो दिरुं रायबाय थायोलै बबेनि बारखो दिरुंरा बेलाय खामानि गैया दामानि गैया नायलै नोंसोरखौबो दे नायबाय था ओइ आंबो थांसैलै गन्था ए सोमदोन भाई बिसोरथ' दाख्लै नुनाय सिख्लाफोरसोलै ए नङा माथो नोंगौथ' र' दे सोमखोर बाय नों निजिरो दा आं बुंहैनि दि ओइ आगैमोन रथ' मान नांगौ जोंखौलाय मा गुदा मोथां लामा बेसोरैसो होद गुन्दा नङाब्रा जारौमोन माबा जोंना आसला बे जारौखौ फसायबायनो सोरखौसि आंखौ औ नोंखौनोमोन न'आव फैनानै रायज्लायफैनो हाया अ बियो सिख्लाफोर होनबा जोबोद लाजियो ए होनबा नोंहा देवानिसो बोरमा फान्थासाला आयौ मा दरनि सिख्लाफोरलै बिसोरलाय आयु माथो ओरैसो फैगौलै जाबाय दाना ओइ हिर' जोंहा माबालाय जारोबाय दानि जुगावबो सिख्लाफ्रा काराटे कुराटे बक्सिं सौसिं लालाबायसै नालाय गिलायलांसै दाना बिदिखौ गियो बिदि नङाब्रा जारोमोन मालाय गावसो आवगायलांदों अ बायथ' जों दाख्लै नुनाय सिख्लाफोरसोलै र' बेखौ बसनो खिथाना बस मोजांखो बानजुला गामि दावला बस आंखौ दाख्लै सेबायनाय सिख्लाखौ लोगो मोनबोदां मा जाखो बस बस लागायनांगौ थौ र' फन हरगोन आं हेल' गोबां सासे मानसि थाख्लायनांगौ दं दे दोनदो दाबो फैयाब्रा बसफ्रा सान्दुं गोसायाव नेनो बारलांबाय एफा गरम मोनगोन
Kira bos. Oh, Oleh bos. Salah sing ora bisurso, malah dirsing kam sigra.